जाहैबाय ओरै लानाय नैबे जानजियाव खानायनि दाना जों बेरायगासिनो दं दे बुं फंसेसो नोंथांमोना नायनो हागोन मिथिंनि थाखाय गासिबो रेडि जाजोबनानै ओमफ्राय जों दा नायदिंनो फैबाय आरोना बोरै बोरै मा जादों बोरै मा जायाखै मानो होनबा फुङावनो मास्टार्स प्रेक्टिस दङ गथ'फोरनि थाखाय दिनैनो लास्ट प्रेक्टिस बेनिखायनो जायगाखौ एसे रेडि खालामखासिगोन नायगासिनो ओमफ्राय जोङो खारखुमा बोरैसोमोन नै बिसोरखौ ओमफ्राय माबायदि बोरैबाथार गथ'फ्रा ओमफ्राय जोङो एक्सप' मा होनगोन बेयाव ओइथिं नायहैनायखौ एक्सप' नायनो नागिरदों जोङो माबायदि जाखो डेक'रेसनफ्रा ओमफ्रायहाय ओरैजाय बे मा जागोन बेहाय मा जागोन बेहाय मेन मिटिंआ बेहाय जागोन ओमफ्राय नैहाय जोङो 10 थारिख खालि फैफिनसै जोंहाथायाव नोंथांमोना बयबो नायफै ओमफ्राय बेहायनो मास्टार्सखौ खालामगोन जोङो ओरैजाय ओइ बोथोर बे जाबाहांले जों खालामनाय समाव ओमफ्राय जों थांसै बैथिं दा देखायनोसैलाय नोंथांमोना नायनो हागोन हारसासैयो दे बेहाय एक्सप' आरि एक्सप' नङा दे ओमफ्राय बै सिङाव एक्सप' दङ जोंबो दिनैसो फार्स्ट फैदों ओंखारनोसै नायनो थाखाय नैबे मेन गेटजों हाबनांगोन आरोना नै ओमफ्राय हाइरडआ ओरैसो औवाखौ नुदों आं औवाखौ नै औवा आयौ अबेनिफ्राय लाबोनाय नै नोंसोर गासिबो औवा गोजा ओमफ्राय जों बारलांनांसिगोनसो आरोना जाथाराखै आरो आयदु नोंथांमोना नायनो हागोन एक्सप' जाजोब्बाय ओमफ्राय जोंनि आसामनि थसेल' गं गोनां गान्दा दं आरोना औ आयौ माथो इदि गाखोग्राबो दंलायो वाव ओइनै गथ'फोरनि गाखोग्रा दंलायो लाबोदों होनबा सिङावसो नुगोन ओरैजाय गासिबो नुजोबगोन आयौ ओइलाय माबाखौ मैदेरखौ नायनो गोसो जोंहा मानो होनबा जोंनि आसामाव बेबायदि मैदेर मोनो जों नुफेराखै आरो जाजोबाखै ओइ थसेल' गं गान्दा नायनो फै गं गोनां गान्दाखौ नायनो हासिगोन नोंथांमोनहा आयौ मैदेरखौनो खोबनानैसो दोनदों मैदेरालाय बबे ओइसो दं अबाव बोलालाय आयौ मैदेरा बेलथायनानैसो दं थिखो फैलाय मैदेरा बेलथायनायाव फै थिखोनो लावगि मैदेरा बिमाखौ फुथारबायब्रा नाहर बिमाखौ फुथारबाय ओमफ्राय फिसाखौ नेयाव दोनखुमादों नै ओरैबायदि गाज्रि ओइलाय फामि बिबारा दाङा दे ओमफ्राय मा जाखो थोदो ओइथिं नायबावनोसै जोङो फै उनाव मा न' दं आरो बे लिसुदोंनो दहाय 10 मिनिट बावबाय आंखौ खिथाना आया हनै हनै माबाया मुर्तिया ओरैजाय गासिबो लांदां गोदा जाथ'वाखै ओरैजाय एक्सप' थाजोबगोन नोंथांमोना नायनो हागोन फाग्लियाव वेन ब्लगार जादों इलेक्ट्रिसिटिखौ मिथिगौ नोङो जानो फल'वार्स दं बेनाव साबसक्राइबार दङ 10 थाखा 20 थाखा एक्सप' गोजा ओरै सरबनिफ्राय नै मेन गेटआ नै बियो आरो गेवलां मेल जागोननि नैबे मेन गेट नै डेक'रेसना ओरै बाथौ लांसै जोङो आखिनाय बायदिसो नुदों मा दं एथ' माबासो कार्टुनसो थाब थुदोथ' आयौ थफसि नांगौबा थफसि नांगौबा होनदों थफसि ओइनिसो आयौ लाथा सासे दङ लांनानै हरबाय नामा आं देखायहैग्रोगोन जोंहा देखायखांखाबाय जानायखौथ' खालाम कुकुनि जै बड'लेण्ड आं जाजों इदिना फुङाव दाउदैसो जानांगौ जानाया दाउदैयाबो मोजां हबि जोंनो लाबोग्रोदो ओरै लांदों सिफ्टिपेन दंनो
नोंसोरनि दख'नायाव खेबनो थाखाय स्क्रिन दंबावो नामा गस्ला फिनिं खालामदो र' आं एसे गोजान थानांगोन नामाथाय दे जा मोनलायबाय मानि थाखाय सारिनि थाखाय आरोना बियो फिसा फुदलायदा फार्स्टनिया ओमफ्राय नैबे जाहैबाय ओरै लानाय नैबे जान्दियाव खानायनि मुजा मोनबाय ब्लाउस मोनबाय जुथा मोनबाय दख'ना मोनबाय गासै 6 आइटेम आरोना बेहाय सेफ्टि पिनजों ओमफ्रायो सेफ्टि पिनखौ रानबागै ओमफ्राय ट्रेक सुइट दंबावो ओमफ्राय ट्रेक सुइट दंबावो आरोना मोननै आइटेम दंबावो बेखायनो गेलेनांगौ बयबो बाहागो लानांगौ होमबासो मोनो माबा मोना जेबो लुबैया आरोना जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय जों जेबो लुबैया आयु जुथाया आंना खै नाम्बार ओइ नोंखौ नायदोलाय आखौ 5 नाम्बार जोबजोब्बाय बयबो मोनजोब्बाय